आङो सिगां सेरफांगुरि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे दुलाराय जोंनि बिटिसि बासि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम दुर्गा फुजानि गोथार मोनसे गाहाम हामलायनाय अनसायनायखौ आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि बे दुर्गा फुजानि गोथार जोंनि देबि माताखौ मन्दबाव फज'नानै बेखेवनाय फोरबोजों लोगोसेयैनो साखाथियाव आलदा भाबै मोनसे जोंनि बिपिएफ हान्जानि जगदान सेरेमनि माने गुबुन गुबुन हान्जाफोरनिफ्राय फैनाय बिपिएफ हान्जायाव हाबनो होननानै जायफ्रा आवगायबोदों बिथांमोनखौ बजबनानै लानायनि मोनसे दलनि हाबाफारि बेवहाय लानाय जादों। आरो सेरफांगुरि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिफोरनिफ्राय दिनै जों नुबाय बेवहाय UPPL खालामनाय, BJP खालामनाय आरो GSP खालामनाय बेफोर गासैबो राजनैतिक दलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि दलफोरखौ नागारजोबनानै बिपिएफ हान्जायाव दोलै नोगोरैहाय दिनै बिथांमोनहा जगदान जाफैदों। बिपिएफ हान्जाया बिटिसि ओनसोलाव थांनाय 15 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव जेरैबायदि मोनसे गोजोन खौसेथि लाखिनानै गुबुन गुबुन हारि माहारिजों अनलायनाय फोथायनायखौ गायसननायनि गेजेरजों सानथ्र'हायै जौगानायनि खामानि मावदोंमोन। बेबायदि हाबाफारिखौ दिनैनि बिटिसि गभर्नमेन्टआ मावनो हानाय जायाखिसै। UPPL आरो BJPनि लोगोसे GSP मोनथाम हान्जाजों दाजानाय बे सरकारा 3 बोसोर बाग्लायलांनायनि उनावबो बिटिसि ओनसोलाव बिथांमोनहा जेरैबायदि जौगाखांनायनि हाबाफारि मावनो रायजोफोरनो खोथा होदोंमोन बेबायदि जौगाखांनायनि नेरसोनखौ फोरमानखौ जों रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै। जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा 3 बोसोरखौ धैर्य लानानै नेदोंमोनब्लाबो मावगोन खोमा साननानै मावथारैलाय गोसो गोरबोआव फोथायनाया गोमादों, दुखु मोननाया फैदों आरो UPPL हान्जाजों दिनै जौगाखांनायनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ आबुं खालामनायनि जेबो माबा मोनसे इयुन गैला, भबिष्यत गैला होननानै रायजोफ्रा बिसास जाबाय आरो बे फोथायनायखौ लानानैनो बिथांमोनहा बे हान्जायाव थानानै भबिष्यतआव जेबो गावनिबो समाजनिबो ओनसोलनिबो आइ आफा रायजो राजानिबो जेबो मावनो हानाय नंला नैबेखौ सानहरनानै बेबायदि हान्जायाव थाबाय थायोबा जोंनि इयुना जोबोरैनो खोमसि आरो गोग्लैसोनाय बायग्रबनाय जागोन। दा बेनिफ्राय बारग'नांगौब्ला बिपिएफ हान्जायाव थांनानै जगदान खालामनानै रायजो राजाफ्रा ओनसोलनि गावनि आइ आफा रायजो राजानि समाजनि जौगाखांनायनि हाबाफारिखौ मावहैनांगौनि थाखाय बे फारसे दिनैहाय फोथायनाय लाखिनानै बिपिएफ हान्जायाव सेरफांगुरि ओनसोलनि गासै 802 जन 802 UPPL BJP माने GSPनि हान्जानि मानसिफ्रा फैनानै जगदान लाफैबाय। बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा, मोनसे देरगाथाव बाथ्रा। बिपिएफ हान्जायाव दिनै मोनसे गिदिरथार शक्तिया आरोबाव बे ओनसोलाव जइन जाफैबावबाय। नोंथांमोनहा मिथिगौ दिनै दुर्गा फुजा जागायनाय मोनसे माने फोरबो, बेनि गोथार मोनसे सम। बे समावनो आं बेखौ रायखांनो गोनां जागोन जे दुर्गा माताया असुर दानब महिषासुरखौ फोजोबस्रांनानै बे पृथिबियाव मोदायफोर देब देबि जिब जुनारफोरखौ रैखा खालामदों, धोरोम आरो माने सैथोखौ हमथानानै लाखिदों, अशुभ शक्तिखौ फोजोबस्रांदों, गाज्रि शक्तिखौ फोजोबस्रांदों। थिग बेबायदिनो सेरफांगुरि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा 802 जन रायजो राजाफ्रा दिनैहाय बिपिएफ हान्जायाव फैनानै बिपिएफनो मोनसे गिदिरथार शक्ति जगायना होनानै बिटिसि धंसकारि राजनैतिक दल आरो संगठनफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आखायाव मोनसे गिदिरथार शक्ति जगायनानै होबाय होननानै आं बुंनो सानो।